Jotonono belai belai phungkaham tei chini sal kaham tini sing belai tong thomani sal 2021 sing 113তম মহারাজা বীর বিক্রম বাদে जों पालाय दंलायो दिनै जों बेलायखौनो प्राउड फिल खालायो ते गर्व खालायो तामनों हिंखे दिनैहाय साल 19 अगस्त जों कताल सरकार फैमिली परेव बीजेपी आईपीपी सरकार जों महाराजा बीर बिक्रम बार्थ डेनो गवर्नमेंट तरफ थेके सरकारी भावे जों सुति घोषणा रखा अबाय जों वानसगै मैया जों गोबां बोसोर जों सालायफैयो जों महाराज बीर बिक्रमनि कक सालायफैयो जों साइमनो त्रिपुरा हास्टेव जोंनि लं डायनेस्टी लं किंगडम आरो बिसिङाव सबसे बुद्धिमान गोरों वाइस मैन ओंखाय जोंनि बीर बिक्रम किशोर माणिक्य बाहादुर बसुदु राजाया महाराजा अंखा आं दुखा बनि हिस्ट्री आं फरायनाय माने ऑल इंडिया रॉयल फैमिली नि ऑल इंडिया किंग जों माहाय राजा गोबां दिनै इंडिया दङ दिनै हायद्राबाद दङ दिनै आसाम दङ गुजरात दङ कुच राजा दङ गोबां राजा दङ आरो राजानि बिसिङाव जोंनि महाराजा बीर बिक्रमखै आबनि प्रेसिडेंट दैट मीन्स राजा बिसिं राजा कटर अब हाय ब ऑल इंडिया नि ब राजा आंनि फैगा प्रेसिडेंट आंनि फैगा अमारे जों नको तै जों नको बहाय राजा जोंनि सारा भारतबर्षर करै इंडियाव करै ब 2 बार 3 बार वर्ल्ड टूर खालायखा बनी आमालो वर्ल्ड टूर सारा विश्व पृथ्वी गुरीखा अमेरिका थांका लंडन थांका जार्मान थांका अगलाय वर्ल्ड टूर खालायखा आबनि बगै बनी तैबो नॉलेज बांगो तैबो बसिउ तामनि को वर्ल्ड टूर लो 2 बार 3 बार खालायखा जों साइबानो आबंगै जों अपनो मा सालायगो महाराजा बीर बिक्रम इनके स्पेशल किंग बो आर्किटेक्ट ऑफ द मॉडर्न त्रिपुरा अबय बो बीर बिक्रम इनके स्पेशल किंग बो आर्किटेक्ट ऑफ द मॉडर्न त्रिपुरा अबय बो हमजाओ आबंगै जों वनसका जोंनि बीजेपी आईपीपी सरकार फैमिली परेव जों महाराजा बीर बिक्रम बार्थ डे जों छुट्टी घोषणा रखा अमाय आगे खायजे गया तै बनि मूर्ति न बनि स्टेच्यू न जों आरो एयरपोर्ट जों सुनाम रेखा तै जोंनि एयरपोर्ट महाराजा बीर बिक्रम एयरपोर्ट खालाय रेखा अब साबनि इनिशिएटिव बाय साबनि उद्योग बाय एकमात्र बीजेपी आईपीपी सरकारनि चेष्टा बाय अबाय जों साइमोन अबाय जों गथ वानसुमै मैया ताबो दिनै त्रिपुरासाराव बेलाय प्राउड फिल खालायो जों गर्व खालायो येस वी अल्सो बिलंग टू दिस कम्युनिटी अबायखौ जों दाबो फिल खालायो दा दिनै महाराजा बीर बिक्रम एयरपोर्ट अब इंटरनेशनल एयरपोर्ट दं नाय दाबो नुइ दं अबायखौलाय जों जागा जागो दिनै बीजेपी आईपी सरकार दिनै हुकुम मुकुमनो दिनै हिस्ट्री कालचार जों तेबो डेभलप दं डेभलप खालायनाय खालाय दं अब आं साइमोन दिनै दिनै मागै बेलाय खेत दंथमानि साल दिनै जत्तनो हहम दहम खालायै जत्त त्रिपुरासाराव नट अनलि त्रिपुरासा गुबुन दफा बर' रुफायनो दा पालाय दं तामखे जों सुदि घोषणा करेखा ताबो जों जत्त ब्लक जोंनि गभर्नमेंट प्रग्राम होयै दङ सारा त्रिपुरा ब्लक डिस्ट्रिक्ट जोंनि एसडीएम ऑफिस स्कूल कॉलेज जत्तनो जों साख्लाय रेखा महाराजा बीर बिक्रम बार्थ डे मा पालायनाय अब सरकारी अर्डार अबंगै जों साइमोन जत्त जों खाटं खाजा खालायै दिनै 19 तारिख अगस्त जों सारा त्रिपुरा बर' तीन त्रिपुरासाराव तै बै भाइनो कुमुदा बर' भाइनो आबा पालाय दङ आबो आं जत्तनो हायनो हाय आनि पाइफ्लाया आनि खा गुफुर आनि खा गोजां
bai ham ya faro. Ambai.